हाफां रागाजों नांलालै आतमंगलायाव बिदि जानो मोनालै मा रागा जोंहा बे अमा राजाया मानो बे हिनजावजों एफा गोदै गोदै रायलायनांगौ जेबो नङालै फैफाग्रा मानसि नालाय रायलायबाय न'आव थांनानै बुलायलायो ना नांलायदोलै लामायाव गाज्रि नुयोलै हाफां आं जेबो मिथिया अमा राजा बिदि नांलायबाय थानोसै आरो नों हिनजावजों थुदो थांनोसै माथो बुंबावनो हिनजावानो रागा जोंसुलिबा बेनिखायनो आंबो रागा जोंसुला जानानै दं माखौ रागा जोंदोंहाय नोंना हिनजावा ओरै फै खाथियाव फै माबालै दानि नोंखौ खबर लानायखौ रागा जोंदों आयौ बेनिखायनो आं नोंजों दा रायलायथ'ला दै माने आं नोंजों गोदै गोदै रायलायथ'ला आरो नोंबो आंखौ रायदावबाय थानाङा दे नों मैया हराव आंखौ गोसोखांदों होननानै बुंदों नालाय आं लिंहरनाय लोगो लोगो फैबाय आरो नोंखौलाय आं गोसोखांखायोब्रा नाथाय खाथियाव हिनजाव दङना बेनिखायनो आं जेबो होननो हाथ'वालै दा आं आंनि हिनजाव थाबाथाय जेबो रायलायनो हायालै नोंजों बेनिखायनो नों आंजों सिदा थानाङा मिथिबाय अके ओमफ्राय आं नै बिदि सान्दुङाव बाहेरायाव थाबाय थानो बाबाय बेनिखायनो अननानै प्लिज नोंनि हिनजावखौ लिंदो ओमफ्राय आथिमंगलाव थांनोसै खाथें नों मा एसे मोजांलै नोंनि खोथाखौ खोनाबा बिस मुलिखौ सेन्थेल लोंनो लुगैलायोलै आङो नाङा दे बिस मुलि लोंलायलाय नाङा जायखिजाया थोदोल' आतमंगलायाव हिनजावखौल' बुरखायहैदो ओद बे मानसिखौ बुरखायनो बायो नोंनि हिनजाव नालाय बुरखायनांसिगोन नों दे होमबालाय खाथें दार्लिं नों होननायखायसो आङो हाफांखौ लिंहैनोसैलै नङाबा दरखार गैयामोनलै लिंहैदो दे अके दाय आंजों खोदोम जागोन ना मानो खोदोम जाया जानो नोंनि हिनजावा आन्दो जाबानो खोदोमबानो जाबाय ए होइनाबा लान्जाय टेम्पाट पाट ओइ हाफां थोदोलाय थोदो न'आव दा बेसेबां नांलायबाय थादो नोंसानि आइमोना नेगासिनो दङ बियो हाफां थोदो थांनोसै आं थाङा ओइ हाफां नोङो बे खाथेंजों रायलायनायखौ रागा जोंदों नङा होमबा बे सिख्लाया आंखौ मिनिबाय थानायखायसो रायदावदोंमोनलै आं मा होनगोन मा मागोन जानानै नों बे सिख्लाजों गोदै गोदै रायलायखायो दे फनावबो रायलायखायोना रायलायालै गोदो जोंनि स्कुलाव एखेलगे फरायनायसोमोनलै जोङो बे आंनि थाखो मोननै उन्दैमोन आरो ना मानसिया ओमफ्राय आंहा मेट्रिकआव खेबनै फेल जानानै दा आंजों समान जानानै थाबाय बेबो देग्लायसो मेट्रिक पास जादों बेनिखायनो जों सिनायलायोब्रा गोसोथोलायलायाना जोङो नों एफा मोजाङै बुंबाय आं बुजिबाय ए होइनाबा लान्जाय टेम्पाट पाट नै दरखार बुजिनो नों साला आंखौबा मोजाङै खबर लाया माला सिख्लाखौ बायदि खबर लायोना आं लालालै लाला बे खाथें होननायजों आङो दिनैनिफ्राय रायलायलाब्रा दिनै जोङो लिंनानैसो लाबोदों नालाय आतमंगलायाव थांफानो थाखाय अब्लाथ' जों एसेबा फात्ता लानांगोन ना जेब्ला आतमंगलायाव थांनाया जोबगोन जेब्लाबो गासिबो खामानिया जोबगोन होमबा आं बे सिख्लाजों रायलायलाब्रा जायखिजाया थोदोब्रा हाफां थोदो आं नोंखौ देरहानाय लाबाय नों देरहाबाय दे आं जेनबाय थौ दाथ' थम थमबो गैखाया थाबायनो थांसै फैदो ए होइनाबा लान्जाय टेम्पाट पाट नुबाय दा अमा राजा हिनजावफोरखौ बुरखायनो एसेबां गोरा नङाब्रा खालि जेननायल' लानांगौ हाबा जाया गारानो एसेबां मोजां मिन्थिना नोङो मिन्थियोथ' आरो गाव मा होनखो नों हिनजावखौ बुरखायबायलै नोंजों दिनैनिफ्राय रायलायला होननानै मा होमबा नों आंजों रायलायला दा नोंजों रायलायलासिनो थानो हायो नामाब्रा रायलायगोन जायखिजाया दा गोजान थाथ' जेबो होनथ'ना मिथिबाय दा हिनजावजों सानैखौ बिदि रायलायनाय नुबा बोरैबा जालायगोन थौदो अके आयौ बाला थाइजौ खाजा आरो फिथाइनि राजा बेखौ जायोबानो जायो दिना लाला मासे गोथाव बे थाइजौआनोथ' रावनोबो होआबाला हारसिंनो जाजोबगोन नांगौबा हारसिंनो थैनानै थागोन मा हारसिंनो थैनानै थानो ओंखारदोंहाय दावसो देलाय आंनि खोथाखौलाय आरो माथो बुंनो जिराय नै माथो थाइजौ खाजाबो जागासिनो बोथोरनि गिबि थाइजौ जाजेनबाय आंहा दिनै ओमफ्राय बे थाइजौखौ हाननायाबो खम खस्थ' जादों आंहा मा जानाय जि थाइजौ जानो लुगैबाय आङो मबाइलफोराव नुनानै बेनिखायनो थाइजौ बिफाङाव नायदावबाय आं जेब्ला थाइजौ बिफाङाव नायदावो थाइजौआ थाइसेना थाइनैल' दङ बाला दान्दाखौबो नायबाय दान्दायाबो मोनहास'आ बेनिखायनो उपाय गैयियाव गाखोबाय आं बाला नोंलाय हाखायो माथो बेनिफ्राय माथो बुंबावनो थाइजौ जानो होननानै जि गाखोलांबाय आङो थाइजौ बिफाङाव गाखोलांनायावनो बाला बिथिं नायो जिबौ बैथिं नायो बेरे बासा गाहायथिं नायो खैजिमा लाइन ओमफ्रायलाय माथोबाव जिबौजों थिगसे नांलायबाय बेरे बासाखौ एसे बुरखायबाय खैजिमाखौ गाफ्लेजोबनानै थाइजौखौ हानना लाबोबाय आं बेनिफ्राय नै दा बे थाइजौ खाजिखौ आं हारसिंनो लेमनानै जाबाय नों जानो नामा नों एसेबां खस्थ'यै हाननाय थाइजौखौ जायाहाय आं गाज्रि मोनाबा जा अनलायनानै रानना जाबासो थावो बालाय आं दासो ओंखाम जादोंहाय आं जाया ओमफ्राय दा खुगा नांबाय जानांगोनहाय नोंबो खुगा नाङाहाय मा जायखिजाया आं मोनसे खोथानि थाखायसो फैदोंमोन
बाला मा खोथा सोरनि खोथा माबाहाय बे अखाफोरा दा जोंहानाव फैनाय सिख्लाया बे गोसोम बाखुन्दिया नोंबो मा होनथारो नोंजों बुलायलायोनो आयौ बाला आंजों बुलायनो नाथाय मानि थाखाय नोङो अखाफोरखौ गोसोम होनना बासिनायनि थाखाय गोसोमखौ गोसोम होनाबा गुफुरखौ गुफुर होनाबा मा गोसोमखौ गुफुर होननोसै आरो लोदोखौ लोदो होनाबा रांख्रिबखौ रांख्रिब होनाबा हायथुखौ हायथु होनाबा गोजौ दिंग्लिखौ दिंग्लि होनाबा मा होननांगौ जाखो दालाय गोसोमखौ गोसोमानो होननांगौ थेवबो होननायनि स्टाइला जुदा जायोबा गाज्रि खोनायो आंलाय मा जुदा होनदों दे नोंनि बुंनायखौ लाजि फोनांनानै होननाय बायदि खोनादोंनो बियो बेनिखायनो नोंखौ रागा जोंनानै बुलायनो लिंहरदों दिनैबो कलेजाव फैदोंमोन बिसोर बुलायनो दहय ओमफ्राय नोंखौ गैयिखे थांफिनबाय आयौ बाला बुलायलायनो फैथारदों आरो औ नांगौबा गुरैयैनो निमाहा बिफिनदो आं गाज्रि गोसोयै नोंखौ गोसोम होनाखैमोन होननानै बुंबानो जाबाय गोसोमखौ गोसोम होनखागोन आं जेखौ नंगौ बेखौ बुंगोन गोसोम बन्दे नालाय गोसोम बन्दि नायनो साइज गैया नालाय नायनो साइज गैया आं होनफ्लांदों माबादों बेफोरखौ गैया आंजों जायखिजाया गोसोम नालाय गोसोम नायनो गाज्रि नालाय नायनो गाज्रि आं माने नायनो गाज्रि मानसिखौ आङो महर मोजां होननानै बाख्नायफ्लानो बेखौ नायनो गाज्रि होनबासो बियो गावनि महरखौ फोसाबबाय थागोन दा इसोरा हरनाय महरखौलाय जोंलाय बोरै बासिनांगौ जाखो दावसि देलाय इसोर हरनाय महरखौ जोंहा बासिनो मोन्थाय गैयाहाय इसोरालाय जोंखौ बयबो एखेखौनो दानानै हरखायोबाय जोंसो मोजां खालामनानै लानांगौ जेरै जोंनि मेलेमखौथ' इसोरा बयनोबो समान राननानै हरखादों दा नोंनि खर'आव मेलेमा नोंना खावसे आंना एसे बैना बुरजा बिदि गैयाबा बयनोबो हरदों नाथाय मेलेमखौ बाहायनोसो थिग बेबायदिनो महरखौबो बयनोबो एखे हरदों फोसाबनांगौ जोंसो दा नोंजोंलाय बहा हाबावनोहाय दावसो देलाय आंलाय अब्लाबो आं बेखौनो बुंगोन महरखौ बासिनो नाङाहाय गोसोमखौ गोसोम गुफुरखौ गुफुर होनगोन बाला नोंबो बेनोबालाय माथो बुंबावनो होनबालाय बुलायहैदो नोङो अखाफोरजों बुलायखागोन आं गोसोमसोम अखाफोर नाम लालायबावबालाय अखाफोर आयौ बाला मिनिनासो थैगोन सयथिबो मिनिनाय मा मिनिनो मोना मालायखौ मालायखौ मिनिनो मोना ओमफ्राय मिथिगौ ना मा जादों आंखौ सोरबा गाज्रियैनो दायना लायखोबाय खोमा बाला मा होनलाबायो नोंलाय माबा साननायफोरानो जाफुंला मिथिबायना दाथ' नै सुथुर सासेसो ओंखारबावलायबाय जायनि मुङानो जाबाय अखाफोर मानो सुथुर बानायना लानांगौ बेनिखायनो मोजाङै रायलायफिनदो नोङो रायलाया बाथै गोसोमा गोसोमखां गुफुरा गुफुरखां बेखौ बुंखाबाय थागोन रोखा रोखा जायखिजाया आं मा होनदोंमोनलाय सोरबा दायना रायखोदों ना मा होनदों औहाय मालायना खुगा नाङोबा नोजोर नाङोबा आंना साव नाङो सोरबा आंखौ गाज्रिनो साव होबाय मिथिबायना सोमसे जायनि थाखाय जेबो जाफुंला माबा मोनसे मावनो लायो माबा मोनसे खामानि बानायनानै होयो मोनसे खामानिखौ फोजोबा गुबुन मोनसे फैनानै होयो मोनसे टेनसन जोबा गुबुन मोनसे टेनसना खाब्ला फैयो सोर दायना रायखोबाल आंखौलाय सोर अजा रायखो सोर आंनि मुङै फुथ्ला बानायनानै हलदं बलदं दुनु नायनानैनो सप्ता साचुचिता होनलाजोबखोथाय दानि जुगावबो नों बेफोरखौ फोथायो मा फोथायो बयबो फोथायो मानसिफ्रा बुङोसोना दायना गैया खोमसि फोथायो नामा खोमसिखौ बयबो फोथायो नाथाय सायाव रावबो बुंनानै लाया मिथिबाय गेदेर मानसिफोरानो गेदेर माबाफोरानो अजानि हेफाजाब लायो पुर'हितनि गासैबो धोरोमावनो सोरबाबा माबाफोराव मुस्लिमफोरना जै बिसनाबोथ' मा होनोमोनलाय मल्ला ना मा होनो बिदि थायो ओमफ्राय ख्रिस्टानफोरनाबो पास्टर थायो जोंनाबो बिदिनो पुर'हित थायो नङा होमबा गुरु थायो आरो थिग बिदिनो बयबो गावबागाव धोरोमखौ सिबिनायजों लोगोसे इसोरखौबो फोथायखायो नङा होमबा थिग बिदिनो बयबो खोमसि फोथायो मिथिबाय नों मा होननो नागिरदों आं बुजियाखैहाय होमबालाय आङो थोंजोङैनो बुंनोसै इसोर फोथायदों जेब्ला खोमसिबो फोथायनांगोन मिथिबाय बेनिखायनो खोमसि फोथायनायखौ लोब्बा लाखिनानै आंखौ सोरबा अजा रायदों बायदि मोनदों आं सोरबा आंनि मुङै फुथ्ला बानायनानै आंनि गाज्रिखौ हास्थायदों आंथ' बे मानसिखौ आंखौनो माबादोंबा आरोना रायमादोंबा आङो बेखौ लिंहरनो लुगैबाय आरो जोंहानाव साहा लोंनानै जुमाय बथलसे बेदर भाजा होनानै आरो मोजाङै रायलायलायनो लुगैबाय आङो नों आंखौ मा साननानै
मेगन साखो मानो इसिबां आंखौ बेफोरबायदि खालामखो आं जेरावबो जौगानो हाया जाबाय होननानै आरो जै अजाखौ नागिरनानै मोनबाय जि मोजां जाहोखागोन आं बेनो बुस्थु बेनि उनावहाय मोजां लाइफ स्टार्ट खालामनोसै जेब्लासिम आंखौ अजा लायनायखौ मोनाबा सोर आंखौ रायख्रेबदों बेखौ नागिरना मोना आं सान्थिखौनो मोननाय नङा मा सानोहाय नोंबो सानदोंहाय गोसो थोनायाबा आंखौ नायफैना मिथिबायना नारजि बुदाङाबो आंखौ गोसो थोयोना थोआ दाउटसो जाबाय आं बायदियाव आंखौ गारबाबाला बेखौ अजा लायख्रेब होगोन आं मा होनो नोंलाय हामाहाय बिदि बुंनो सानै फालि जाबाय आंना मिथिबाय बेफोरखौ बाद होदो बुलायनो थाङो ना मायो खोन्थादो ओमफ्राय दिनैथ' हाफांनि आठमंग्लाहाय आयौ बाला नंगौ हाफांनि आठमंग्ला फैनो नांसिगौमोन माथो दाबो सफैयाखै नायनि हाबानि उननिफ्रायनो मानसिखौ नुवाखै बाला आंबो नुवाखै दा लिंफैखागोन बियो दा लिंफैगोन बियो लिंफैनायालाय होमबालाय नों थाथ'दो आं थांनोसै ओमफ्राय अखाफोरजों बुलायो ना मायो आंनो खोन्थाहरबानो जाबाय अके बे गोसोम बाखुनजों आंजों बुलायनो नागिरनो मादोंना आंबो बुलायगोन नारजि बुदाङा आंखौ ओरैनोबा खबर लाखायाखै दासान्दि बारा मोजाङै नारजि बुदांनि रागाखौ बेनावनो हगारगोन मासथिनि बिराद गोथाव जाखानोसै बाला बेनिफ्राय बुलायनो रेडि जानोसै आंबो आयै आरो आफा आंखौ निमाहा होदो आं गोरोन्थियावनो भुल मावफ्लांबाय भुलावनो आंना गोरोन्थि जाबाय आं न'नि खामानिखौ मावनो बानानै नोंसोरजों सामफ्रामबो रायजाबाय थानानै अगालिलि मोनबायमोन आङो सामफ्रामबो रायजा सामफ्रामबो फुङाव थोरसि सुनो सिखारनांनानै आं हाबा जाहैफ्लांना लाबाय आं सिख्लायाव थानाया बिराद बरिं खोमा साननानै हौवानि सायाव लोगोजों रायजो जागोन होननानै हाबा जाहैफ्लांबाय नोंसोरनि गोसोखौ दुखु होबाय आंखौ निमाहा होदो आइ आरो आफा दासो मोजाङै बुजिथारबाय जोबोद मोजाङै बुजिबाय आयै बुजिनानै बुजिब्रेलायबाय आङो आंनि गोसो बायदि मावनानै दिनै फस्थायबाय आंखौ निमाहा होदो आयै आरो आफा आं उन्दै बैसोआवनो हाबा जाना लानानै दासो बिराद गोथौयै गाब्रबबाय आंखौ निमाहा होदो जाबाय दे दासो निमाहा बिनानै मा मोनबावनांगौ जाखो नोंसोरनि अननाय नांगौ आंनो जोंनि अननाय नांगौबानोथ' एफा इदि खालामोन नोङो बिमा बिफानि गन्थं हायामोन नों आयै आंनि गन्थंखौनो दानखाफिनदो आंनि गन्थंखौ लानानैलाय माथो खालामनो नोंसोरनि गन्थंखौ दानस'नानै आं आंनि गन्थंखौ लाबाय थाबा जायाना बेनिखायनो आंखौ मा साजा होयो होदो आं दिनै अमा राजानाव थांनानै आं जि फस्थायनो मोनबाय आं हाबा जानानै गाब्रबबाय आं अमा राजानाव थांनानै गाब्रबबाय दासो बेफोरखौ बुजिबा जागोन नामा सिख्लाबा बेलेगमोन सिख्लाबा दाय मावबाबो बिमा बिफानाव गाबै नोङो दायखौ नों माबानो हायोमोन दा हौवानि न'आव थांनानै जोंनि सिगाङाव बुंफैबा जागोन मोजांबाबो गाज्रिबाबो हौवायासो नोंजों थाफासिगोन हौवायासो नोंखौ गासैबो खेथ्रआव हेफाजाब होसिगोन जोंलाय नोंनोलाय गोजाननिफ्राय बोरल'सो हरनो हागोन नोंनो गोहो बोलोल'सो हरनो हागोन नोंजोंथ' जेब्लाबो गसंनानै थाबाय थानो हालाना बे बिजामादैयालाय मानिथो आंथ' जेबो होनखायालै बेखौ मालाबा बियो थोरसि सुनो बाबा जों थोरसिखौ रानलायलायनानै सुयो आं हुयो बियो सुयो आं ओंखाम संबा बे ओंख्रि सङो आं जेबो खालामा दे बिखुनजोफोर आं हले अनो आंलाय माथो बुंबावनो दाबायदियाव हौवाया आंखौ दोखो बुदोंबाबो नोंसोरनो जेबो खोन्थानो हाखानाय नंखाया आं बुवालै बिखुनजोफोर बिहावसोफोर आं बुवा दे दाथ' बुवाखै दे नोंथ' बुगोन ना दे जि जाबायसै आरो माथो खालामबावनो दायखौ मावबाय जेब्ला गोरोन्थिखौ मावबाय जेब्ला बेफोरखौ सुद्रायनो नाजादो आरो दसे थानानै गामिनि सिख्लाफोरखौ लिंहैदो गामिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जागोन दे ओमफ्राय आंखौ निमाहा होदो ना निमाहा होनाय होयिया उनाव जाबाय थागोन जागोन दे आफा नोंलाय आंखौलाय अनगोन ना अनला गोदोनि बायदि बेफोरखौ मानो सोंबाय थाबावदों सिखारदो गामिनि मानसिफोरा लिंना लायदो जागोन दे लोगोफोर नेक्स्ट एपिसोडआ धामाका जागोन नोंथांमोना नेक्स्ट एपिसोडआव नुनो मोनगोन होनबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'लायनोसै आरो नै बे चेनेलखौ थाबैनो 100K खालामनानै होलायदो दे अके बाय बाय